बारख्लाबलाबायनो नागिरो सैमायाबो मेरिया जोंनावसो थायो बिगोमाया गैया न'आव दंहैयो जोंहानोसो गालांथ'बाय नै जोंनावनो ओंखाम जायो जोंनावनो उन्दुयो बिगोमा गैयिखाय मेगि जालायबावा मेगि होबाबो मेगि होदोंमोन ओमफ्राय मेगि जाया इयो रुटिखौबो जानो नागिरा ओंखाम जायो जोंनाव ओंखाम होनायखौ गोथाव मोनो जों ओंखाम दालि होबाय थायो नालाय आरो बेदर हारा होयो जोङो बेदर गावनि बिगोमायाथ' बेदरबो जायाना आरो ओंखामबो जाया रुटिसो जायो बेखायनो जोंजोंसो आराम मोनो दाना बिगोमा फैबाथाय खिथु होबोफायो खारबोफानाया बोरै मिन्थियोथाय ओंखाम होखासिगोन आङो सानो खोमा मेरि फैबाय इलाय नामा मेरि होनबानो फैयो थै आं गियो सैमा एखेबारे बाबथाबलाबायनो नागिरो हासिब बिहरदों आङो ओइ गाहायनिखौ सिबनो मेगनालाय मेगना मा जाखो हरदो बेखौ फोसाबनो ओइ नारें बिगुरखौबो सिबदो ओरैहाय सिरियाबो सुनो मोनथारासै बैनिफ्राय सिबबोदो ओरैहाय जों गारहरनायसै इयो सिबबोदो रोंथारबाय माथो आंना आइयालाय थोड़ा दूर देता हूँ मामा ने इयाव नाङो सान्दुङा मेरी बावसो उन्दुलायबाय मेरी आ जाओ ऊपर आ जाओ मेरे साथ आ जाओ देखो आ रही है वो पीछे पीछे आ रही है आ जाओ मेरी चलो आगे चलो लेबाव मेगि होदोंमोन मेगिखौ जालायबावाय नै मेगि ओंखाम रुटि होबाय रुटिबो जाया बेयाव दहायो दावदै दैसे होदोंमोन दावदैखौ जाबाय उन्दुनाय जायगाया नै बेनो जेबो गैया जोंना बस्था बस्थि होनोनो बिगोमाया गालाङाखै खालि बेखौल' होलांदों ओंखाम होग्रा ओमफ्राय ओइयो बेखौल' होना गालांदों मा दं नागिरनांगौ बिस्कुट गैया जाओ बाहाय जाओ बावनो थादे नोङो दे नों बावनो थादे बाय बाय आं मेथाइ नागिरनो दे र' बावनो थादे र' दे मेरिया नाहरगासिनो नै मेगना माबायदि जोंदों मेरि नों मा जानो जेबो गैया बिस्कुट दङ ओरै फै नै इथिं नङा ओरै फै न' सिङाव हाबलांबावो औ खुदै गलायथारबाय नैबो मोनसेबावनो न' सिङाव फैनाङा दे बावनो था अननो ओंखारो आरोना सैमाफोरखौबो जोंहाबो हजोंहाय न'आव सैमा दङ सिंगाम नाम आंजोंनो थांफा फैफा खारफा इदि खालामबाय थायोमोन आरोना अबा थांनानै फैबाबो डाइरेक्ट फैनानै लांफैयोमोन लामायाव बाय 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 रुटि जालायबावा बेनोसो ओंखाम जानो गोथाव मोनो बेखायनो जोंजों माबायो दानिया टलि मा खालामदों अर सायदों दुगैखांबाय ने बेलाय मा बुस्थु इयो मा इयो
आगैनिखौसो लानो बिनि ए फुथुलानि बेखौसो बेखौनो हांलायथारबाय गोजाङोना आगैयाबो और भी ये थान्दानि थाखाय नै हिटार गोदान बायनानै लाबोनांबाय जोंहा हिटार गुसुआनो अयथासारबा बापरे बापरे बाप बाप बापरे बापरे बाप फाग्ला रखम गुसु हाब आगैखौबो हांबावबाय दुगैखांनानै मालाय थाव फोनखांबाय थाव पाउडार क्रिम फोनखांबाय सान्दुं सायनोबाबो गाहायावसो थांनांगौबा नोंसोरना मा होनो आंनि बायदिया फैगोन ना नोंसोर सानैजों मा होनो आंनि बायदिया फैगोन ना फैगोन मानो फैया जानो